खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि दिनैनि गोनांथार रादाबाव बरायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायदो आरो लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। फैदो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि रादाबखौ फारियै नायलांदोनि। गिबि रादाबाव दं आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ दिनै फुंनि 7:52 रिंगायाव मावनाय गोख्रै बांग्रिंनि सोमजिनाय मिरु थावनि धेकियाजुलिसिम रावना होलांगोन होनना मिथिहोदों। गुबुन फारसे बिथाङा बुंदों आसामनि बांग्रिं मावनायखौ मिरु सरकारा मोजाङैनो खौरां लादों आरो हेफाजाब होगोन होनना फोरमायदों। जर'खायै गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि आरो नखर मन्थ्रि अमित शाहआ बिथांजों सावरायहरना खोथा होदों होनना बुंथिदों। कर'ना भाइरासनि साग्लोबसारनाया रायजोआव गोख्रों बांदों। बे समाव रायजोआव नाइट कार्फ्यु जादों, लोगोसे लकडाउन जागोन नामा बेबायदि सोंलु सिखारबाय थानायावनो आसामनि गोहोगोरा मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोनांथार बाथ्रा बुंदों। बिथाङा बुंदों दि आसामाव लकडाउन जाया आरो आं नाइट कार्फ्युखौबो हेफाजाब खालामा होनना लोगोसे माखासे गोनांथार बाथ्राफोरखौबो बिथाङा बुंथिदों। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। कार्बि आंलं जिल्लानि 12 बोसोरनि उन्दै हिन्जावसा सुमिला रंहोमफिखौ नगावनि रहायाव गंसे नखरनि बिफा फिसाज्ला प्रकाश बरताकुर आरो नयनज्यति बरताकुरा जिनाहारि खालामना इनाय बुथारना सावनाय जाथाया रायजो आरो हादरनाङै संखिखांहोदों। बे समाव दायनिगिरिफोरखौ फासिनि साजा होनो ससियेल मिडियायाव ट्रेन्ड सोलिबाय थानाय समावनो कार्बि आंलंनि मानगोनां CEM तुलिराम रंहांआ बे उन्दै हिन्जावसानि गोसोखांथिनि मुङाव जायखिजाया गंसे सरकारि फरायसालि लुफुंनो फोरमायदों। बिथां CEMआ रिलिफ फान्डनिफ्राय 10 लाख रां आरो सा 26 MCLAनि 1 दाननि दानबान्था, सासे MP आरो 4 MLAनि दानबान्थाखौ दान होना लुफुंनो थांखि लादों। लोगोसे दायनिगिरिफोरनि सायाव CBI इनकुवेरि खालामना गोख्रों साजा होनो गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालखौ दाबि दैखांदों। चिरांनि देहा फाहामसालिनिफ्राय खारखोमालांदों 4 कर'ना बेरामिफ्रा। खारखोमानाय बेरामिफोरखौ पुलिसफोरा नागिरगासिनो दं। चिरांनि काजलगावआव थानाय जोहोलाव सोमला बसुमतारी सिभिल हस्पिटालनिफ्राय खारलाङो 4 कर'नायाव गाग्लोबजानाय बेरामिफ्रा। खारखोमानाय बेरामिफ्रा बङाइगाव रिफाइनारिनि मावथिमोन होननानै सिनायथिनो हादों। बिनि उनाव फाहामसालिनिफ्राय खारलाङो बेरामि 4आ। खारलांनाय बेरामिफोरखौ फारियै सर्वेश्वर माहाति 25 बोसोरनि, बासुदेब माहाति 26 बोसोरनि, मदन माहाति 44 बोसोरनि आरो इटारा मल्लिक 44 बोसोरनि होननानै मिथिनो मोननाय जादों। बिथांमोना होनाय फन नम्बराव फन खालामनायनि उनावबो रिसिभ खालामाखै होनना फोरमायदों। जोहोलाव सोमला बसुमतारी सिभिल हस्पिटालनि बिबान बानथ'नाय कभिड बिफाननि डाक्टार MM आहमेदआ मिथिहोदि बिनि बागै धालिगाव पुलिस थानायाव मिथिहोनाय जादों। 4बो कभिड बेरामिनि खारलांनाय जाथाया सावस्रि बिफाननि गेजेराव संखिखांनाय सोमजिहोदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दिनै फुंनि 7:52 रिंगायाव गोख्रै मावनाय बांग्रिंजों रायजोआव जोबनो गैयै खहा जादों। सावगारियाव नुनो मोन्दों बांग्रिं मावनायनि उनाव गंनै बिल्डिंआ गावजों गाव सोनारलायना थानायखौ। बेयो आसामनिनो होनना मिथिनो मोननाय जादों, नाथाय माबे जायगानि आबुङै मिथिनो मोननाय जायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।